हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय खालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो ओमफ्राय नै दा जोङो थांगासिनो आरो गगामुगाव बिराद गोबाव जाबायमोन थाङिया जों दा थांगासिनो दङ नै सानै आव बारल'बाय सिनाया नै बिथराय सिनायगोन दा सिनायबाय जों दा थांबाय थानोसै लोगोफोर नै जों दा गगामुगाव मोनफैबाय आरोना लोगोनि रुमाव ओमफ्राय जों दायो मायाव थांनो नागिरदों होनबा बैसागु बिदाय फोरबो दं आरोना गगामुगावनो बेयाव जों दा थांनो नागिरदों नायनोसै माबायदि जादों ओमफ्राय दिनैनि हराव आरो दायो आदा अनिल कमेडि खालामग्राया बियो फैगोननो ओमफ्राय मनिसा एक्ट्रिसाबो फैगोन शर्ट मुभिनि जों दा बिसोरखौ लोगो हमनो नाजानोसै हागोन हाया नोंथांमोननो एसे देखायनोसै आरो हायोबा देखायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना नै जों दा थांगासिनो दं जि साफा साफा देलायना दं मालाय थांनोसैलाय नामा थाबायना थांगोन ना फनजों फनमानो गैया माथो गिबियावनो मावबाय सारखौ सिनायदों सिमाव नुयो नालाय सारखौ बे समाव गगामुग ओनसोलाव फैनानै बिराद मोजां मोनबाय गोसोआव आरो साबसिन माखौ मोजां मोनदों होनब्ला सिख्लाफ्रा साबसिन दंथारो क'क्राझारनिफ्राय ओंखायनो साबसिन मोजां मोनदों आरो दा बे समाव बैसागु बोथोर नङा होनबा बैसागु बोथोराव बिफांफोरा जेरै दालाय बिलाइ गोदान खिलियो नङा होनबा मानसिफोरनि गोसोफ्राबो बेबायदिनो गोदान मिजिं लायो नङा होनबा एमफोर लायो दा ओंखायनो आङो गिबियावनो सेंग्राफोरखौ खल'हरनो नागिरबाय नङा होनबा बैसागु बोथोराव जिहेतु बिफांफ्रानो बिलाइ गोरलै खिलियोब्ला जोंनि गोसोफ्राबो बा सेंग्राफोराबो गोसोआव सोलायनांगोन होनना ओंखायनो आं साफ्रोमबो सेंग्राफोर खावलायबाय गावबा गावनि गोसोनायखौ गारजोबनानै गोदान गोसोनाय थाखाय जागोन गैया जायो गावबा गाव गोसोनायखौ गारनानै गोदान गोसोनाय लानो थाखाय खावलायहरनाय जायो आरो सेंग्राफोरखौ आं खावलायहरनो नागिरबाय गावबा गाव गोसोनायखौ हाबा लानो नाङा उसुबिदा जायो ओंखायनो हिनजावखौ माखौ लानांगौ होनबा फिसा खावनानै लायनोसो लानो हिनजावखौ मानो होनबा फिसाफ्रा दैफोरनि जखाय नालाय हिनजावखौ माबायदि लानांगौ ओंखायनो बे फिसाफ्रा जेब्ला खावनानै लायो अब्ला बिसोर हाबा लानांगौ आरो सिख्लाफोरखौबो खावलायहरनोसै सेंग्राफोरा थांबाय बेबायदिनो गोदान बोसोराव गावबा गाव गोजाम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन अननायखौ बावहरनाय थाबाय मा एथ' समायना नोंसिनि जायगाया फैनाय समाव बेसेबां बरिं मोनबोदोंमोन आङो लामा समाव गारियावहाय जेब्ला नोंसोरखौ नुफैदोंना आंनि बरिंआ खालामजोब्बाय जायखिजाया आङो बे रंजालि बैसागु आफादनि सारमोनखौहाय साबायखर बावनो सानो गिबियावनो जे आंखौ बेसिम हांख्रायनानै लिंहरनायनि थाखाय आरो नोंथांमोन बायदि रायजो राजाफोरजों लोगो हमहोनायनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय सारमोननिसिम आरो नोंथांमोन रायजो राजामोनखौबो जोबोद रोजा साबायखर बावबाय
जे जोंजों लोगोसे रंजाफानोबा बे हाबाफारियाव जाफुंसार होफैनायनि थाखाय लैहोर फैनानै जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोना आंनि नोंथांमोनजों रंजाफानो फैगोन माबायदि मोनो नोंथांमोना मोजां मोनोना जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय एसेयावनो आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय नोंथांमोनजों रंजाफानो फैबाय रंजानानै थांसै ना मा होनो आं मोसानोसै नोंथांमोना गासिबो रंजाफानो Thank you. बिथराय मोसाहारि बिथराय मोसाहारि रायजोफोरखौ नोंथांमोना जाहाथे साननाय खालामनाय लोगोसे बिथांमोन जाहाथे मोजाङै जानो हायो हिन्जावफोरनि गेजेराव जोंहा हिन्जावफोरनि गेजेराव बेबायदि इउटुबार गैफेरा दा बेनि थाखायनो नैबे बेनाखौ जोङो जाहाथे एसे हिन्जावा नाम थालांथों माने बुहुमावबो मोनसे नाम थालांनानै जाहाथे हिन्जावा सासे इउटुबार जालायनो हादों होननाय मोनसे नाम थालांहोयो जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनांगोन आंनि फल'वार्सफ्रा नङा होमबा ना गाज्रि होनदों होनाखै लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय सर्ट मुभिफोराव नुबाय थायोमोन सर्ट माबाफोर जोङो नायखायो आदा नोंसिनिखौ दा बेयाव नुनाय नङा नुदों प्लास्टार लगायना होला लगायना होलाय चेनेल दं औ चेनेल दं निजिरा नार्जारि आब'खौ लोगो मोनना बिराद मोजां मोनबाय आरो जों भिडिअसफोरावसो नुबाय थायोमोन आदाखौ नुवाखैनो खस्थ'सोलाय बिराद गोजोननाय मोनबाय जोङो लोगो मोननानै ओमफ्राय नोंसोर माबायदि मोनदों आब' आरो दा बिराद गोजोननाय मोनदों नोंसोरनि जायगायावहाय फैनानै जाफैनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो जाय आफादनि सारमोन बिथांमोनखौ साबायखर बावनो सानबाय जे जोंखौहाय फैनानै लाबोनायनि थाखाय आरो नोंथांमोन रायजो राजाफोरखौबो बिराद साबायखर बावनो सानबाय जे जोंजों लोगोसे बिराद रंजाफाफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आदानि माबा मोनसे बुंदों गिबियावनो गगामुग ओनसोलनि मांगोना रायजो राजाफोरनि गलाफोरबो लोगोसे अर्गेनाइजार लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे गगामुग हारिमु आफाद बिथांमोनहा जोंखौ लिंहरदों आरो बेनो फार्स्ट टाइम माने फैफेरनाय जायाखैमोन जोबोद मोजां मोनदों मथा मथि सोरगोफोर बायदि मोनदों आरो सोरबो थांफेरनो मोनाखै अब्लाबो आन्दाज खालामनो हायो जे सोरगोआ माबायदि मोजां गगामुगाव बेबायदि दा नैबे बिनानावहा मोनसे चेनेल दं मा होनोमोनलाय निजिरा नार्जारि इउटुब चेनेल दं बिथाङा बे इउटुब चेनेलखौ साफ्रोमबो रायजो राजानि फल'वार्सफोर दङ बिथांनि चेनेलखौ जाहाथे फोजौनो हायो साबसिन खालामो लाइक खालामो कमेन्ट खालामो बेखौ आङो आंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरबाय जाहाथे बिनानावाबो सासे मोजां माबा गिदिर गोलाव सासे इउटुबार जानो हायो जोंनि बर' गिदिरनिफ्राय बेखौ हास्थायनानै आङो आंनि फरायसाफोरखौ दोनबाय नङा होमबा थेंक इउ आदा आरो आंनि जुगाव एसेबां मोजांनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय आरो थेंक इउ